ঠিক আছে অসুবিধা রোডে কোনো একটা খাই না আগের কি lomba que me doan tuibo जों जतन साइमान सिगाङाव दै राजाव कायसा बेलायनो माने खानाफोर गैया मानसुक्त गैया कायसा पार्टी मुंखा जे आरो खालाम होनाय सम थायाखै बर' केवबाय मालना फाइमानि बंनि लखि संबाय आबुनि आगोलाव बिनि सिनियर रबाय गामियाव रबाय गिजासो बर' बुजा खायनाय जों खोनायो दाबो बर' अनेक सिरियास कन्डिशनाव दाबो खालायजा जों गिबियाव जोंनि DISFनि दल मियाबो थाङै नायखा दाबो भेन्टिलेसनाव दङ बाव हादे थांना थाङा কোনো शिवर करै কোনো शिवर रिमाया हाइपानो जोंनि आरो सिमनानि ते महनपुर डिविजननि जों DISFनि मेम्बार कनभेनर जॉइंट कनभेनर थांबाय जों जागाव मनो जोंनि पुलिस प्रशासननो जोंनि जे ल एनफोर्समेन्ट ननो जों मनो कायसे रिक्वेस्ट खायका जे अ एरियायाव जाते आन्तिर तांथ कारण कायसे सिनियर नों थाब्रा फुंजा फुंनैरि बुजिरिमा কিন্তু আমার হাইকে বুইনি জান হানান তে খেলা খাইকে আঙ্গাই जों एकदम न साजा गया जों मनो नाइया एरियायाव आन्तिर रंथुं हिनै आमा आगिन दिनाव खानाथ'खौ दाबो रगान्ति खानाथ'खौ नों जुदि जेरै खरसा बुल खायगांखाय बुजावनायनि दायित्व अक्रारं जुदि उल्टा बर'सो बुजियाबो आन्तिखाय रियेक्ट खायगांगा आमा बेलेन साया दाबो जे बिनि आमा बाबु सं आसो बनो पेरेन्टसनि नायगानि फेटरि तुखा जे बनो परि तुखा बिलबो कायसा बंनि पेरेन्टसबो कनेक्ट वान सुमुं दङ सिनसियारैनो कदरखाय मा हेंदङ एमांनो दिनै सोगोमा हइसे बरफ दाबो अजागा जिबि गलायजा दिनै थांनो थाङिया साइमे गाबोन बागै जोंनाव माहायनो साजागिया माने बागै न जारा अ मेटाराव इनभल्भ दंमानि फेर इनभेस्टिगेशननि बागै अजागा केबो जों बिनि साइड कोनो करै जे माने बंनो एकदम जेटा ल'आव दङ जेटा आइनाव दङ आमुनि साजामान नांथुं जों आमुन बागैनो जों एफआइआर साबमिट खायखा जों जे अरनि ओसि सार अथरनो साइक्लांखा जाते अमो आहाय मेटार जाते एरिया तांथुं दिनि ओंखा खोनाबोदै सांनाय आमुन बागै खोना जाते ते केबो माहाय खायजा दिनिन बिसिं बंनो रमै दति आलमो सब नांथु जेसे नांमानि अमो बंनो साजारि नांथु जे जों बंनि निउज मिडिया चेनेल गामोन सावनो बिनि फेमिलि लगे जों बोसानाय जों साइमिया आरो साबनि जाया जों बर' थार्ड पार्टी जों द जागा जोंनि मोनाय थानियल जिबि क्लाइजामा कन्डिशन नुगोसे जों फाइ साबनि जाया जों साइमिया हाइबानो अमले गुबैबो बुजाखा बे बनो बानसिरि नामा आउन बागैनो जों जागा फाइका जों दा बनो बानसिरिन बागै जोंनि DISF बिन लगे दंनाय ते जों मियानसिबो दंगै दङ दाबो जों ते थांनाय बिन फेमिलि मालायनाय जों जेसे खायमान जों खायनाय जोंनि अग्रगारि लिडार्स जों रिक्वेस्ट खायदों बंनो खायनो बागै हेल्प ते बं फेमिलि रावबो जों मनो सानाय जे बर'बो वान नाङिया जों बं लगे दङ ते जारा अमहाय खायना दङ बंनो खाय अमनो कोइनो मुसुनाय जे नन दाबो एनाफ अग्रां आं खोनागा जे 40 बोसोरनि अग्रां 40 बोसोरनि जुदि बहामाहाय जुदि काम खायगा गाव बेलेन नासाय कारण जों जिन तिब्रासानि आमसायाव जों अमन नुख खागिन सिमिनो तिनि जेरावनो सिग्लारावनो बुजियानि बागैनो बुजिरियानि बागैनो जिनि तिब्रासा जेराव तिनि अमहाय गुबुननि गोबां मा हामेलामाव जों थाङै दं so responsibility chini nijini senior kami amsani senior locality ni senior oni kam junior ono bujikan kintu kebo buji mantok gerei sudu bini buslamo haini taka o serayamo haini taka omo serayang omo haini taka sini khali complain sibino sini bugo sini khawo sini bokoro solito जों जुदि जोंनि ससाइटिनो बानस्रिना हंगाय जोंनि कमिउनिटिनो बानस्रिना हंगाय आमो जोंनि रेसपन्सिबिलिटी जों जोंनि जुनियरनो बुजिनो किन्तु बुजिनि माने जागाव जों माहाय नुजागै दङ जे बुखा टखा माखाय तो बुजिनाय ঠিক আছে কাইছে ফুংজা ফুংनै फुंथाम हाब्रा जिमानो आमो बुजिनो बागै आमो जों मानि मानो किन्तु माहाय वाबाय बुनानि बखरो फाद्रिसिनानि केबनो थैतिख्लायसो माया कारण अमो तो अटेम्प्ट टू मर्डर सिंनि थांगा दा अटेम्प्ट टू मर्डर नि केस बं साको खलायनाय दागो जागा जों ताम सेक्सन नखा जों आमो खाना हिका दा बरफ अनेक बियालो न खलायनाय कारण कायसा बरनि जान नि तिख्लाय थांगा बंनि तो पार्सनेल तो बंनो केस रिखानो आबुन यागलो जों दाउ DISF रिमान परम तेबो क्राकनाय दाउ बरक तेबो दति खावनो स्टेप ना हानाय दिनि बिसंनो एरेस्ट खायनाय हिनै जोनो खबर साजाका जोंनि पुलिस प्रशासननि हयते जों मावनो साका जे जारा दोषी दंनाय बंनो दिनि बिसंनो रम नांथु मावनो जोंनि नाहालमो मावनो जोंनि सानमो ते आरो जारा कुबुय बनो जिदिथु आसुनो सोंनाय
তাপসর কি রমজাই খো যে তাপসে জরতি কেবল রমজান হইনি বরক সাম খালি সঞ্জয় দেববর্মন সিমনা কাস্টাডিও তমজাখা কারণ বন বিনি বাগै ন যত কিছু অমো ওंखा অমুক কাইসা কান্দং থাকা আমন বাগै বন পঞ্জাখা কাস্টাডিও তে যারা বুনাই বন কেবল রমজান বন দিন সিন রমনাই বরক চাকদংনাই হিনি বরক হব बागबारियाव राजश्री कलेज अफ एडुकेशन स्किल रोंनक कत त्रिपुरा हाबार बाय गोरोंजा कायसा इंग्लिश मीडियम कलेज अ कलेजाव रोंसोलोंनाय रंनो ऑल इंडिया कम्पिटिटिव एग्जाम रंगनि बागै रोंफोरोंजागै दं तेजत रोंसोलोंनाय रंनि बागै बाक्सा के सब्जेक्ट वाइज रोंफोरोंनाय रंबो खागजाक दं राजश्री कलेज अफ एडुकेशन एंड स्किल रोंनक कतर फोरोंजागनाय ककबरक इंग्लिश हिस्ट्री एडुकेशन मैथमेटिक्स पॉलिटिकल साइंस जियोग्राफी फिजिक्स केमिस्ट्री बोटानी जुलॉजी तै फिलसफी आमाहाय सब्जेक्ट फोरोंजागनाय आबानो कारिबो लाइब्रेरियाव गोबां नांगौमानि बिजाबरक थुमजाक दं तेकाइसा कक आरो रोंसोलोंगै दंनाय रंनि बागै गर्ल्स हस्टेल रकनि सेप गाहामबो दं गोख्रां हाबार बाय किटिंजाक राजश्री कलेज अफ एडुकेशन स्किल रोंनक कतर रोंसोलोंना बागै तिनि नबरक बाय गोरोंबि